लोगोफोर जों ओंखारबोलायबाय मेडिकेलाव थांसै आरोना दायो हस्पिटालावहाय आइखौ नायहैनो तेजपुरावहा लांदों आरोना तेजपुराव दायो बेयाव आं दिन्थिथ'बाय आरो बेयाव बेनिफ्राय गारिजों थांसिगोन आरोना आं ससेनिफ्राय हिन्जावखौ ससे दोनबोबाय गारि मोननाय जायगासिम दायो थांगासिनो दङ मा अबस्था जानानै दङ आइखौ नायहैनोसै एसे ओमफ्राय दिनैथ' फैनो मोननाय नंखालादां नायलांबाय थादो नोंथांमोना ना अरां मोनफैबाय आरोना दायो अरां मोनफैबाय आरो दायो बासाव गाखोनानै तेजपुर डाइरेक्ट बास गाखोनांसिगोन आरोना तेजपुर थांनाय दा बेयावहाय गाखोनोसै डाइरेक्ट तेजपुर बास बेसेबां लायोथाय थांनाया गोबाव जाबाय आरोना तेजपुराव बेसेबां लायो मिथिया दाबो माया तेजपुर खालि गारिया थाब थाङा गारिया खालिथार थाब थांनाय नङा आरो बे ना थाब सहैनाय नङा खालि गारिफोरा बहायबा र' बासाव जिरायना थाबायमोन आरोना दा थाब थांनायासै गारिया बिराद गोबाव नेनाङो गारिफोरखौबो दुरबलबा थानांगोन ना बुंदों आरो निजेमा तेजपुर मोनफैबाय टमटमाव टमटम गाखोबाय दायो हस्पिटालाव मोनफैबाय आरोना नै बेनो हस्पिटाला दरिका हस्पिटाल दा सारियालि मिसन सारियालिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजानाव जागोन आरो बेसेबां फ्ल'राव बबेयाव रायाव बेबायदि पर्दा होथेना होदों आरो जेनेरेलबाबो बेफोराव गासैयावबो बिदि होथेना होजोबदों आरोना जेनेरेलावबाबो बेबायदि गावबा गाव बेड मोनसेनि होथेजोबनाय बहुद प्रब्लेम आरोना सुगार डायबेटिसनि थाखाय प्रब्लेमा बारा जादों आरोना 12टानि उनाव रायलायनानै खिथाहरगोन आरो साबाय थानो मोनदों आरोना दे 12टानि उनाव खिथाहरगोन रायलायनानै खालामनायाथ' मेसिनजोंसो खालामनाय जाबायना आरोना ओहो सोङाखै अन्थाइखौल'सो दिहुननाय जाबाय दा माबायदि जायोसै आरोना आरो उनाव खालामखांबावनांसिगोन आरो उपाय गैया 1 मान्थसोनि उनाव मा जाबावो बिल लाग्रानिया बिदिनो जासिगोन आरोना एलेना
सेलेनखौ माने सुगारा बारिनि उपाय गैया हाया होनो जायाखै आरोना दा सेलेनफोर लानो मोननि थाखायनो देहाया बिराद दुरबल जानानै थादों दायो गेस जाना उदै साबाय थादोंमोन सेलेन लानो हायिनि थाखायनो दुरबला बारा जादों दायो सेलेन लाबानो बारियोबा जेनेरेल वार्ड बियो बिदि पर्दा होथेजोबदों आरोना गावबा गाव बेड मोनसे मोनसेनि चार्जआ 2000 गोलैयो गासै हरसेयाव 2000 सानसेनि गोलैयो आरोना जेनेरेलबाबो एसिबो दोनखाजोबो आरोना एसिबो होखाजोबदों ओंखायनो चार्जआबो बाङाय बारा जायोदां आरोना एसि होखाजोबदों गुसुबो नङा गुदुंबो नङा खालामना दोननो हायो आरोना एबार सेलेनफोरखौ होनो हायाखै आरोना दायो आइनो बेखौ होबानो सुगारा अभार जाबोयो बारा जाबोयो बिराद प्रब्लेम बेयावहा केन्टिन दङ आरोना ओंखाम जानो फैदों केन्टिनाव टप फ्लर ओंखाम जाना थांसै बेयाव केन्टिनाव हर जालायबाय आरोना मोनाबायानो खोमसिजोबो बाहेरावथ' रिलिज होगोनबो आरोना रिलिज होबालाय थांनो मोनसिगोन दा आइनि देहायासो माबायदि जाहैयो न'आव थांनानै नायनोसै मुलिफोर हरगोन खोमा जों लोगोफोर डिसचार्ज जाबाय रिलिज लानानै दा जों न'आव थांगासिनो आरोना हर जाखाबाय 7टा बारखाबाय आरोना बेयावनो हस्पिटालनिफ्राय ओंखारनायावनो न'हालागै खैथा जाहैसै दा थांगासिनो जों लोगोफोर हर जालायलांबाय दिवालीनि हो जायो कारेन्ट अखासो फैदों आरोना लोगोफोर जोंनि माजबाटआवहा माजबाट मोनफैबाय अखाबो मोनफैबाय नै अखा एसे हागासिनो बिथिं न'सिम अखा फैना फैफिननो थांसै न' मोनफैबाय न' मोनफैना आराम मोनबाय नों बाहायाना उन्दुनो मोनबाय बार नांबोबायना बाहेरनि बार जानांगौ हस्टेल सिङाव थाबाय थानानै 11टा जाबाय आरो हरनि 11टा हरनि 11टा 37 बेसेबां लाबाय 39 ना बेसेबां 1000 दाखौरान थायानो हरनि 11टायावसो मोनफैबाय लोगोफोर उन्दुलांबायमोन जाहाथे सासेया बेसेबां टाइमाव उन्दुलांखायोसो थांबाय गारियाबो आबा आथिं रेवबायलै उन्दुनांसिगोन मेंबाय गसंलाय थांनो हायलाय गसंलाय खालामबाय थानो लोगोफोर अपारेसन साक्सेस जाबाय आरो दंबावोसो अपारेसन खालामनो गोनाङानो अन्थाइया लेफ्ट राइट दंमोन ना दा राइटनिखौ खालामबाय लेफ्टनिया दंख' आरोना खालामनो गोनाङाव मास मोनसेनि उनाव थानानै 2 मान्थनि गेजेराव खालामफिनगोन ना होनदों आरोना बे मोनसेखौबो 2 मान्थ स' उपाय गैया मानसिखौ नायनानै मोजां खालामनांगोन आरोना थाखा फैसा गारनानैबाबो लोगोफोर थ' जियानो जा आइया मोजां जालांबानो जाबाय आरोना थ' भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर दिनै एसेयावनो ना बाय गुड नाइट